खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अरुणाचल प्रदेशआव आसामनि साब्रै लाइमोनफोरा गोमाहैदों थांनाय 19 जुलाइनिफ्रायनो गोमानानै दं साब्रै लाइमोनफोरा गोमानाय साब्रै लाइमोनफोरनि मादाव सानैया बर' मुंफोरा फारियै नयन बसुमतारी 30 बोसोर बैसोनि आरो हिरक बर' 32 बोसोर बैसोनि आरो गुबुन सानैया बिदान्ता बारमेला 30 बोसोर बैसोनि आरो सन्जीब दास 34 बोसोर बैसोनि बिथांमोन साब्रैबो आसाम मटर राइडिं क्लाबफोरनि सोद्रोमाफोरमोन आरो बिथांमोनहा AS 01 BP 0605 नंनि गंसे गारिजों जयैनो आसामनि नगावनिफ्राय अरुणाचल प्रदेशनि टावांसिम थांदोंमोन बेनि उनावनो अरुणाचल प्रदेशनि सेसानिफ्राय दिरां रडनि गेजेराव बिथांमोनहा गोमाहैदों बेनिफ्रायनो साब्रै बिथांमोनजों जेबो कन्टेक्ट खालामनो हानाय जायाखै बेनिखायनो बे गोमानाय जाथायखौ लानानै पुलिसनोबो मिथिहोनाय जाबाय आरो बिथांमोननि लोगोफ्राबो बिथांमोननि सावगारिखौ लानानै ससियेल मिडियायाव फोसावदों जाहाथे बिथांमोनखौ सोरबाफोर नुयोबा खौरां हरो रायजोआव फिन एनकाउन्टार क'क्राझाराव सासे आयेन बेरेखा फालांगिरिखौ एनकाउन्टार खालामदों आयेन बेरेखा फालांगिरि खालामग्रानि मुङा आदाम आलिया आयेन बेरेखा फालांगि जेरै हाथियार आरो मोसौनि फालांगि खालामोमोन बेनि अनगायैबो बांलादेशनि उदखारि हानजा जामात उल मुजाहिदीन उदखारि हानजाजोंबो सोमोन्दो दंमोन थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो खारखुमानानै दंमोन आदाम आलिया बेनि उनाव आदाम आलिनि खौरां मोननानै आसाम पुलिसआ आसाम आरो सोनाब बंग सिमानि सागलियायाव नागिरहैदोंमोन बेखौ खौरां मोननानै आदाम आलिया खारखुमाफिननो नाजादोंमोन बेयावनो हरनि 1:30 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि बासबारि गामि आरो रुपसिनि गेजेराव आदाम आलिखौ एनकाउन्टार खालामदों एनकाउन्टार खालामनायनि उनाव देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन नाथाय एनकाउन्टार खालामनायजों रुंसारि जानो गोनां जाबाय आयेन बेरेखा फालांगिरि आदाम आलिया भारतआव 15थि भारतनि हादरगिरिखौ मोननो हाबाय NDAनि बिजाथि द्रौपदी मुर्मु बिथाङा भारतनि प्रेसिडेन्ट जानो हाबाय हादरगिरिनि बिसायख'थियाव देरहासार जानो हानानै द्रौपदी मुर्मुआनो गिबिसिन आदिबासि माहारिनि प्रेसिडेन्ट जानो हाबाय आरो भारतनि मादावनो नैथि आइजो हादरगिरि जानो हाबाय बिथाङा बेरेखा दोलोनि बिजाथि येसेन सिन्हाखौ फेजेननानै 64 जौखोन्दोनि गोबां भट मोननानै देरहासार जानो हाबाय बिथां द्रौपदी मुर्मुआ 64 बोसोर बैसोनि राजखान्थियाव फैनायनि सिगां बिथाङा सासे फोरोंगिरिमोन बेनि उनाव बिथाङा 1997 मायथाइयाव BJP दोलोआव हाबदोंमोन 2000 आरो 2004 मायथाइयाव खेबनैयै उड़िष्यानि एसेम्ब्लियावबो देरहासार जानो हादोंमोन आरो 2015 मायथाइयाव झारखन्डनि गभर्नरबो जानो हादोंमोन दा बिथाङा 64 जौखोन्दोनि गोबां भट मोननो हानानै भारतनि हादरगिरिनि बिसायख'थियाव देरहासार जानो हाबाय बिथांनि देरहासार जानो हानायखौ लानानै भारतनि गासैबो जायगायावनो BJP दोलो आरो BJP दोलोखौ मदद होग्रा दोलो लोगोसे रायजो राजा आरो आदिबासि माहारिनि सुबुंफोरा रंजानानै बरायदों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांजों लोगोसे मिरु BJPनि आफादगिरि JP नाड्डा बिथांमोनहा दिल्लीयाव थानाय द्रौपदी मुर्मुनि न'आव थांनानै द्रौपदी मुर्मु बिथांखौ बरायहैदों 2003 मायथाइयाव BTC गोरोबथा जानायनि सिगांनो जायफोरा बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थादों बिथांमोननो गासैनोबो हानि पाट्टा होनाय जागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायनि सायाव दावराव देख्रेब नार्जारिया फिननाय होदों बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव गासैबो सुबुंफोरनो हानि मोनथाय होनायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो रायजो राजाफ्राबो बेनि हेंथा गसंनांगौ मानोना BTC गोरोबथायाव रोखायै लिरनाय दं माखासे गनायजाथाव माहारि जेरै ST प्लेन ST हिल्स SC आरो नेपालि ग्रेजार्सफोराल' ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलनि हाखौ बायलाय फानलाय खालामनो हागोन गुबुन नन प्रटेक्टेड सुबुंफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाखौ बायनो हाया BTC गोरोबथा जानायनि सिगां एबा 2003 मायथाइनि सिगां जायफोर नन प्रटेक्टेड सुबुंफोर दं बिसोरो गावसोरनि गेजेरावल' हाखौ बायलाय फानलाय खालामनो हायो ट्राइबेलफोरनि हाखौ बायनो हाया होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया लोगोसे बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव 3,49,500 बिघा हाखौ नन प्रटेक्टेड सुबुंफोरा आवग्रिनानै दं बिसोरखौ होखारालासे एबा इभिक्सन खालामालासे बिसोरनो हानि मोनथाय होनायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बुंथियो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया लोगोसे प्रमद बर' बिथाङाबो BTCआव गासैबो हारिनि सुबुंफोरनो समान मोनथाय आरो समान जौगानाय होगोन होननानै बुंबोबाय थानायनि सायाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथिबावोदि प्रमद बर' बिथाङा बेफोरखौ जेबो मिथियालासे बुंदों मानोना आसाम सोरखारा जोंखौ सिगांनिफ्रायनो बिमा बाथुलनि नोजोरजों नायबोदों नासयबोदों नाख्रेबोदों सोलोंथाइनि बिथिङाव साख्रिनि बिथिङाव आरो राव फेहेरनाय बायदि बायदि बिथिंफोराव जि एसे मोनथाय मोननांगौ बेफोर मोनथायखौ आसाम सोरखारा जोंनो होबोआखै जायनि थाखाय आलादा बड'लेण्ड दाबि खालामनो गोनां जादों आरो
आलादा बड'लेण्ड दाबिनायाव बिटिसि मोननो हादों आरो बिटिसिखौ ट्राइबेल आरो बर'फोरखौ रैखाथि होनो थाखायसो होदों। गुबुन हारिनोबो समान मोनथाय होनो थाखाय बिटिसिखौ होनाय जायाखै। बे गुबुन हारि माहारिनोबो समान मोनथाय होनांगौनि खोथायानो फैया होननानै बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिसिआव मोन 40 मासिनि मादाव मोन 30खौनो ट्राइबेलफोरनो रिजार्भेसन होदों आरो साख्रि बाख्रियावबो 70-80 जौखोन्दोखौनो ट्राइबेल सुबुंफोरा लानो हायो। नाथाय जुदि बयनोबो समान मोनथाय होयोबा जोंनि सुबुंफोरा बेफोर मोनथायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जागोन आरो गुबुन हारिनि सुबुंफोरासो बांसिनै मोननो हागोन होननानै बुंथियो बिथां दावरा देख्रेब नार्जारिया। इटलीनि गाहाय मन्थ्रि मेरियो ड्राघि बिथाङा गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ एंगारबाय। इटलीनि प्राइम मिनिस्टार जानायनि सिगां बिथाङा इउर'पियान सेन्ट्रेल बेंकनि गाहायमोन। थांनाय 2021 मायथाइयावसो इटलीनि प्राइम मिनिस्टार जादोंमोन बिथाङा। 2021 मायथाइयाव जेब्ला गासैबो बुहुमावनो कर'ना भाइरासआ साग्लोबदोंमोन बे समाव इटलीनि रांखान्थि बिथिङा जोबोद गाज्रि थासारियाव फैनायलाय रांखान्थिखौ मोजाङै सामलायनो थाखायनो मेरियो ड्राघि बिथांखौ इटलीनि प्राइम मिनिस्टार बानायदोंमोन। नाथाय बिथाङा दा माखासे एलायन्स पार्टिनिफ्राय मदद मोनैनि थाखाय गावनि बिबानखौ एंगारबाय आरो बिबान एंगारनायनि लाइजामखौ प्रेसिडेन्ट सेर्गिय' मात्तारेल्ला बिथांनो गथायबाय। प्राइम मिनिस्टार मेरियो ड्राघि बिथांनि बिबान एंगारनायनि लाइजामखौ प्रेसिडेन्ट बिथाङा आजावदोंब्लाबो माखासे समनि थाखाय इटली हादरखौ नोजोर लाखिनो थाखाय बिबान होदों हादरगिरिया। रिपर्टनि बायदिब्ला फैगौ सेप्तेम्बर एबा अक्ट'बर दाननि गेजेरावनो इटलीयाव गाहाय मन्थ्रिनि बिसायख'थि खुंजागोन। चिरां जिल्लानि धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बरतलायाव साननि स्राङावनो सिखावफोरा रेलगारिनिफ्राय थाव खावदों। निउ बङाइगाव पुलिस आरो धालिगाव पुलिस जथायै अपारेसन खालामनायाव 60 लिटारै आबुं जानाय डिजेल थानाय मोननै द्रामखौ बोखांनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बरतलायाव माखासे सिखावफोरा फ्राय सानफ्रोमबो थाव खावनायनि सायाव खौरां दंखायोमोन। बे लेखायै सिखावफोरखौ हमनो थाखाय माखासे सुबुंफोरखौ नोजोर लाखिनो थाखाय बिबान होलांखादोंमोन पुलिसफोरा। बे लेखायैनो खौरां हरनायलाय धालिगाव पुलिस आरो निउ बङाइगाव पुलिस जथायै सादा गाननाय जोमनाय गाननानै अपारेसन खालामफैदोंमोन। नाथाय पुलिस फैगोननि खौरां मोननानै पुलिस फैनायनि सिगांनो सिखावा खारग'लांबायमोन। अब्लाबो रेलनिफ्राय खावनाय 60 लिटारै आबुं जानाय डिजेल थानाय द्रामखौ बोखांनो हादों पुलिसफोरा। आसामनि नेशनेल हेल्थ मिशनआ रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला जापानिज एनसेफेलाइटिसजों गोदानै 3 थैनायनि उनाव आसामाव 35नि जिउ खहा जाबाय आरो गोदानै 24 केस मोननायजों गासै 226 केस अदेबानि सा 222 सुबुंनि देहायाव जापानिज एनसेफेलाइटिसखौ मोननाय जाबाय। गोदानै मोननाय 24 केसनि मादाव नगाव आरो बिश्वनाथ जिल्लायाव साब्रैयै मोनदों। जरहाटआव 3, धेमाजि, कामरुप, लखिमपुर, नलबारि आरो सनितपुर जिल्लायाव सानैयै मोनदों आरो बाक्सा आरो चिरां जिल्लायाव साफायै मोनदों। देहायाव जापानिज एनसेफेलाइटिस जानायनि लैखोनफोरा जाहैबाय गोब्राब लोमजानाय, खर' सानाय, उदै सानाय आरो गोबानाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।